खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो ससियेल मिडियायाव बर'नि मुंदांखा एक्ट्रेस खेमस्रि दैमारि बिथांनि हाबा जानाय ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ, माने गोसारगासिनो दङ। थ' बिथांखौ गोबाङानो माने हाबा जाबाय होननानै बुंदों आरोना। थ' बेयो थारैनो हाबा जानाय नङा। बे जाहैबाय फैनो गोनां गोदान मोनसे मिउजिक भिडिअ, जेराव नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो थाबैनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। आरो बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना एबि प्रडाक्सन चेनेल एबा आनायाना ब्रह्म बिथांनि चेनेलाव नुनो मोनगोन। थ' आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो बयबो अनसायगोन होननानै मिजिंथिबाय।